गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबी रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं। थांनाय 19 एप्रिलखालि मिथिंगायारि जाब्रबथायजों चिरां जिल्लानि सिङाव थानाय दाब ओनसोलफोराव गोबां नखरफोरनि न'-बां, धोन-सम्फथिफोरा गोबां खहा जालाङो। बेखौ नोजोर होनानै बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा गावनि 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव थानाय गासै प्राइमारिनि बेन्दोङाव थानाय गामिफोरनि गासै 500निबो बारा नखरफोरनो त्रिपाल एबा प्लास्टिक गांफा अनसुंथाइ महरै राननानै होयो। बेनिनो मैया गिबि खेब महरै आस्राबारि प्राइमारिनि बेन्दोङाव थानाय गासै 143 नखरफोरनो त्रिपाल एबा प्लास्टिक गांफा राननानै होयो। बे हाबाफारियावनो इएम रनजित बसुमतारीनि पिएस प्रनय बसुमतारी बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लायो आरो इउपिपिएल दोलोनि गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाजों लोगोसे दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो। मिथिंगायारि जाब्रबथायजों सिलिंखार खालामजानाय माखासे गोरिब दुखुथिया नखरनि सोद्रोमाफोरा त्रिपाल एबा प्लास्टिक मोननायखौ जोबोर गोजोननाय फोरमायदों। कक्राझार सहरनि साखाथि सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव मैया बिटिआर सरकारनि बानजायनायाव लाइमोन फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै सानसेनि हाबाफारिजों Y20 टल्क सिरिज बानजायदों। फुंबिलिनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो आसामनि केबिनेट मन्त्रि अशक सिंघाल। लोगोसे हाबाफारियाव बाहागो लाफैदों मिरु बिजेपि दोलोनि बुंथिगिरि लोगोसे इन्डिया टुरिजम डिपार्टमेन्ट कर्परेसननि चेयारपारसन डक्टर सम्बित बात्रा, बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', एमएलए लरेन्स इस्लारि, मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, दावबायसा बर', एमसिएलए राजिब ब्रह्म आरो गोबां फरायसालिमा लोगोसे मुलुगसोलोंसालिनि फरायसा फरायसुलि बिथांमोना बाहागो लायो। साननि बिदुं दुंखांनायजों सांग्रां जानो खावलायदों भारतारिफोरखौ। मार्चनिफ्राय फैगौ जुन दानसिमाव सानदुंनि दुंखांनाया सुबुंफोरखौ खैफोद गोनां खालामगोन होननानै मिथिनो मोन्दों। मानोना भारतनि 90% ओनसोलानो सानदुंनि बिदुं दुंखांनायजों खैफोद गोनां। बिदुं दुंखांनायनि जाहोनाव भारतनि 90% ओनसोलानो डेन्जार जनआव गोग्लैदों। बे रिपर्टखौ होदों केम्ब्रिज मुलुगसोलोंसालिनि रिसार्च खालामनायनि गेजेरजों। रिपर्टनि बायदिब्ला हादरनि गेजेराव दिल्लीआ बिदुं दुंखांनायजों बांसिन गोहोम गोग्लैदों। बेनि अनगायैबो भारतआव सिगांनिख्रुइबो बांसिन गरम जागोन होननानै फोरमायदों। फारसेथिं बोथोर बिगियान बिफाननि बारग' सेक्रेटारि एम राजीवन, बिगियानारि कमलजीत रय, एसएस रे आर के गिरि आरो एपि डिमरीजों लोगोसे सुजुनाय मोनसे नायबिजिरनायाव रोखा जादों दि भारतआव थांनाय 50 बोसोराव बिदुं दुंखांनायजों सा 17,000निबो बांसिन सुबुंफोरा जिउ गोमाबाय। मख'नो गोनांदि थांनाय 2021 मायथाइयाव फोसावनाय रिपर्ट बायदिब्ला 1971 मायथाइनिफ्राय 2019 मायथाइसिमाव भारतआव मोन 706 बिदुं दुंखांनाय जाथाया नुजाथिखांबाय। आसामनि जरहाट जिल्लायाव गोमानानै थानाय सासे लाइमोननि गोथै सह' बोखांनो हादों। गोथै सह'खौ बोखांनो हानाय लाइमोननि मुंखौ अबिनाश सइकिया होननानै मिथिनो हादों आरो बियो जरहाटनि जगन्नाथ बरुवा फरायसालिमानि फरायसामोन होननानै सिनायथिनो हादों, जाय थांनाय 5 मार्चनिफ्रायनो गोमानानै दंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। अबिनाश सइकियानि गोथै सह'खौ जरहाटनि केन्दुगुरि ओनसोलनि 2 नं बामुनगावआव गावनि न' उसुंसेनि गंसे न'सानिफ्राय बोखांनो हादों। पुलिसआ बिनि थैनायनि जाहोनखौ मिथिनो नायबिजिरगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। माखासे साननि सिगां हाग्रामा महिलारिआ देद' आरो गल्डं मुंनि सानै सुबुंखौ श्रीरामपुर गेटआव प्रमद बर'नि सिन्डिकेट रां खांग्रा होननानै बुंनायनि सायाव देद'आ खौरांगिरि मेलनि गेजेरजों खेंफोरथि होदों। देद'आ बुंदों, बिपिएफनि समाव लावथि लायै गसाइगावआव बिपिएफआ सिन्डिकेट खालामोमोन। हाग्रामा महिलारिआ इसोर नामा जे हाग्रामा बुंनायानो गासैबो जाजोबनो? बैफोर गोख्रों अजदखौ बिपिएफनि बारग' सोद्रोमा देद'आ बुंदों। हाग्रामा महिलारिआ बुंदोंमोन, गसाइगावआव सिन्डिकेट खालामनानै सानसेयाव 30-40 लाख रांखौ प्रमद बर'नो खांनानै होयो होननानै बुंनाय बाथ्राया नंखाय होननानै देद'आ फोरमायदों। हाग्रामाया थांनाय बिटिसि बिसायख'थियाव कसुगाव बियाबनिफ्राय जेननांनानै देद'खौ टारगेट खालामनानै गोदाव-सोराव बाथ्रा बुंगासिनो दं आरो देद'आ बुंबावदों, थांनाय बिपिएफ सरकारनि समाव गसाइगावआव दादागिरि मुंनि हटेलाव गोबां सिन्डिकेटनि कालेक्सन खालामोमोन। बेबादि हाग्रामा महिलारिनि हेंथायै गोख्रों अजद खालामदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय एसबी रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।